नोंगौ दिनैनि दिनाव जोङो बुंनांगोन जे जोङो बिराद खुसि आरो दिनैनि दिनाव नट अनलि खुसि बेयो मोनसे काइन्ड अफ हिस्टरिक माबा आरो बडलेण्ड इउनिभार्सिटिनि हिस्ट्रियाव जे प्रथम जोङो ओरैबायदि मोजां मोनसे अडिटरियाम मोननो हादों जायखौ जोङो बिनि नामाव मोनसे मुं दोनदों बे जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिटरियाम बडलेण्ड इउनिभार्सिटि आरो जों बेखौ बुंनांगौ खोथा गैया आरो बिनि इन्ट्रडाक्सनबो नांलायलाया जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बुंनाय लोगो लोगो बिथाङा सोरमोन बेखौ जों बुंनांगौनि प्रयोजन गैया होननानै सानो आं मानोना बेखौ जों बयबो मिथिगौ दा बिथांनि बिमुंजोंनो जोङो जोंनि अडिटरियामखौ नामखौ दोननाय जाबाय आरो बे अडिटरियामखौ मोननाय लोगो लोगो इउनिभार्सिटियाव मोनसे बिराद मोजां मोनसे एसेट जोंनि थाखाय इउनिभार्सिटिनि थाखाय बिराद गिदिर मोनसे एसेट बेयो जोंनि इउनिभार्सिटियाव मोननो हाबाय जोङो गिबियाव जोङो बे अडिटरियाम गैयिनि खारनाव जोङो ओरैबायदि मोनसे एक्सट्रा मोनसे एडिशनेल बार्डेन फैयोमोन इउनिभार्सिटियाव मानोना मोनसे प्रग्राम बानायनो थाङोब्लानो माने प्रग्राम अर्गानाइज खालामनो थाङोबानो मोनसे टेन्ट हाउसखौ जोङो माने एप्रच खालामनांगौ जानानै फैयोमोन टेन्ट हाउस एप्रच खालामनाय लोगो लोगो मोनसे फाइनान्सियेल इनभल्भमेन्ट ओरैबायदि फैयोमोन जाय फाइनान्सियेल इनभल्भमेन्टआ थाइसे थाइनैनि खोथा नङा लाखजों खोथामोन दा बे बेलायाव जों ओरैबायदि जों थाखा बाहायनांगौ जानो फैयोमोन इउनिभार्सिटि निजिस्व फान्डनिफ्राय दा बे कमप्लिटलि गैला आरो नैबे नीलेश्वर ब्रह्म अडिटरियाम हलखौ 2017 मायथाइयावनो बिटिसिनिनो स्पन्सराव बिटिसिनिनो ग्रेन्टस मोननानै बानायनायखौ आरम्भ खालामनाय जादोंमोन माखासे कन्ट्रेक्टरफोरनि थ्रुयै खिन्थु बिथांमोननिया मबे राउन्डआव मबे खारनाव खालामफुंजोबनो हायाखै जों बेखौ बुंनो हाया दा खिन्थु फैयै फैयै दिनैनि नैबे जाय सरकारा सोलिगासिनो दङ बिथांनि नाजानायाव प्रमद बर' सारनि नाजानायाव नैबे आधा जानानै थानाय अडिटरियाम हला दिनै आबुं भर मोनबाय जों कमप्लिट खालामनो हाबाय आरो बे कमप्लिट खालामनो हानाय लोगो लोगो जों दिनै इन'ग्रेसनखौ दिनैनि दिनाव 13 फेब्रुवारिनि 2025 मायथाइयाव जों दिनै बेखेवबाय बिथांखौनो इन'ग्रेट खालामनो थाखाय जों लेंहरनायनि गेजेरजों बिथांनि आखाइजोंनो जोंनि दिनैनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिटरियामखौ जों खुलिनानै लानो हाबाय एमाउन्टखौथ' जों बुंनो हानाय नङा मानोना बेयो बिटिसि सरकारनिफ्राय होनानै बानायहोनाय कन्ट्रेक्टरनि थ्रुयै खोनानाय मथेब्लाथ' बिराद गिदिर एमाउन्टनि बेयो 1 क्रर बा 2 क्ररनि खोथा नङा बेयो 12 क्ररनि माबाजों फैसाजों बेखौ बानायनाय जादों आरो बेयो 1165 बिराद गिदिर मोनसे माबा आरो जों बेखौ ओरैबायदि मोनसे माबायाव लांगोन जोङो बुंनो थाङोब्ला गथै बिटिआर एरियायावनो बेजों समान बेनिफ्राय साबसिन जोङो दस्रायाव बेबायदि अडिटरियाम मोननो हानाय नङा आरो बिराद मोजां आरो मोजां प्रग्राम जाय बिथांमोना बायरानिफ्राय सोरबा खालामफैनो सानोब्ला जोङो बेखौ माखासे रायलायनायनि गेजेरजों जों हगारो आरो बे जिनिसखौ कमार्शियेल पारपासाव नङा जास्ट मोनसे मोजां बयनिबो इन्टारेस्टआव जों बेखौ बाहायगोन फैगासिनो दं बोसोरथामनि परै जोङो नैबे थामथि कनभकेसना जानो थांगासिनो दङ 16 and 17 17आ एक्सटेन्डेड मोनसे माबासो जाहैगोन आसल माबाया जाहैबाय 16आव जे दिनाव जोंनि रायजोनि गभर्नर जाय गभर्नरा जोंनि इउनिभार्सिटिनिबो चेन्सेलर बिथाङानो फैगोन आरो बियो 16आवनो फैनानै जोंनि जाय डिग्रि हल्डार्स अलरेडि जायफोरा बेनिफ्राय ओंखारलांबाय पास जानानै बिथांमोननो सार्टिफिकेटखौ बिथाङानो गावनि आखाइजों निजे गथायफैगोन ओरैनो पिएइचडि एवार्डेड डिग्रि एवार्डेडफोर दङ माखासे पिजिनि दङ माखासे आन्डार ग्रेजुवेट दङ जों गासै 1600 पोस्ट ग्रेजुवेट एलं विथ द पिएइचडि 1600 आन्डार ग्रेजुवेट 16,198 टटेल बिराद बुरजा दा बेनिखायनो जोङो साननै लानांगौ जानानै फैदों प्रथम दिनाव पिएइचडि एमफिल पिजि ओमफ्राय नेक्स्ट दिना आन्डार ग्रेजुवेटखौ जों होनाय जागोन आरो आलासिया जोंहा गिबियाव दङ बे गभर्नर बेनो चेन्सेलर अफ द इउनिभार्सिटि जोंनि इउनिभार्सिटिनि चेन्सेलर आरो लोगोसे जोंहा बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' बिथाङा फैगोन आरो बे प्रग्रामावनो बिथांमोना गावसिनि आखाइजोंनो माखासे सार्टिफिकेटखौ डिग्रिनि सार्टिफिकेटखौ बिसोरो बिलाइगोन आरो बे दिनाव